माबायानो गोबाव जाला मा जाखोथाय रेकर्डआनो सारजों काट जायो स्पेस गैला सार जागोन बिदिनो नों क्लास केन्टिनाव थाबायबोबाबो नोंखौ लाला आं ओरैनो थाबायो थाब मोजां मोनसिनाब्रा एसे सङा बुजिनांगौ जोबजासे लाबोखोना माखो नोंसोर सानैजों एकदम बोरमा लाबोबाय बोरमा फैफादों बैनिफ्राय फैफादों कलेजसो फैबाय आन्दायबायब्रा बिसोरो दा बैगोमासो जालायसिगोन बियो मोनानि आदार